जुथाइ आं बिसोलोगो फुनसि एनएच नेरोके हामजौमा खासावमा रिलादु दिनिहा सन्तिलानि रश्मिता होजाइ थियाबान बसावहा बुसि एनजिओ साराव मादार रिसिसन जेनेस दिउसु बुसि मेमोरदाम रिबा बुसि नारजि गोजा थिदु फाइ आं खोनारिनो महासाव डिस्ट्रिक्ट हाफ्लंनिफ्रां हाफ्लं रगंहा सन्तिला रगंहा मासे होजाइ नलाय दंबा अरानि आनसाके लाइसिफुरिबा हामसिन ब्लाइबिथि खोनाबा बो आनसा ब्लाइबानि निं बाजिहा फुरिमा थांनायबा अदे खोनाबालाय थिकादे बो अराहा सिगांहा पलिटेकनिक फुरिहिबा उत्तराखंड हा अदे बुनिया हनहा बो गुवाहाटीया फायदादा बि क्लाइबा बिटेक क्लाइबा अदे बुनिया हना यूपीएससी कोचिं क्लाइहि दिल्लीहा दंहिबा बो आनसा दिल्ली के मिथियाबा आनसानिया अदे हे बुनिया हना बो दिल्लीहा बुमाथु दें सफिया बानि गुवाहाटीया फायदादा बो अराहाबो कोचिं क्लाइ दंबाथि खोनाबा अदे हे आरआरबिनि एग्जाम के बो 5 तारिख खालि रिमाने थांबा अदे रिबरिखा रिब्लाइबानि याहनहाबो बुमा फाके आं फाइफिनदुथिबो ग्रावजामा रिबाथिदु सिकाबो याहना बेदे जाखाबो बके अखालि सामलिनि 5 बाजि बेरना फन क्लाइबानि याहनहा फन माया लांलाबा अदे हे बुनि लुगुथि थांयारावसे फन क्लाइहाबाथिदु बुमाथुके बु जिंजां बावसे दाबायमा थांबाहा गदि देरगं थांदादाबो दिहाक लाइसिं लांलाबाथि खबर रिहाबाथिदु बुनि याहनागो इलिदिन 5 तारिख मं सिमाहि अदे आसामनि चिफ मिनिस्टार बो हामसिन हेल्प लाइका अदे हे इरानी सुबुंराव बो पाब्लिक राव बो हामसिन हेल्प लाइका अदे इरानी गभर्नमेंट बो दुहा काउंसिल गभर्नमेंट सालायाराव बो हेल्प लाइका अदे खायदादा उत्तराखंड चिफ मिनिस्टार जां करेस्पोंडेंट खायदादा बुसिबो क्विकली निं इन्वेस्टिगेट खायलाखा अदे ऑपरेशन खायहि को बो आनसाके दिनि फ्रंनि 10 बाजि आथिदु जि देरगंहा बुके मांथि माइका खोनादु बो मांथिफुरा ने सावथार लांलाखा एराहा लाबुमानि माबा जाया कंडिशन गिरिखा अदेबानि जिनि बावथाय जिनि प्रेयार मासि दंबा जिनि आनसाराव बुथु दिल्ली हाफुरि हिया दाला जिनि फुरिथान निंगिरि अदेबानि जिनि सेफ जाजावया बुके इरानी गभर्नमेंट आसामनि गभर्नमेंट अदे सेंट्रल गभर्नमेंट नि सिक्रिप्ट के खाइसुलादु इबोके हामसिसि खायदादा इन्वेस्टिगेट खायहि नादि खारन जां बुथिबा बो लांफायाबा लुगुगिनि के सिंसहि पाब्लिक ने मिथिरि खाथिखाला जिनि खा शान्ति जानां बावरादा जिं आसा खायलादु जुथाय गसला रश्मिता होजाय बटवा गमाय दंबा सेक्टर बो राजराव थारनायखाय बो फासार खालि गमाबा नेवाना बो फासारे गमाबा खारन जाहा बो मिनला दुआ टिपला बो गुवाहाटीया दंनायबा गुवाहाटी फंमासे दिल्ली हा आरआरबिनि एग्जाम रिमासि थांबा एग्जाम रिप्लाइरा आवले नंबो 6 बाजिया गारि गादो सारा माके फन खाइबासतो माके फन खाइबा अबाबो मासे खिनबाले गजा आवले सानैबा आवले जाजाव बस्तु मा बन्यना आवले नंग थ्रिना काका फन बसु सब जाम जा आवले बस्तु बुनियावना सयमाने समायसो जन बहा फायदया बनखायदा माफा फन खाइबाला गो फन सुइस अफ माइका बुनियावना से आवले नंग फन सुइस अफ माइबान खमाय दं बहा फेरियावना वराने पुलिस स्टेशन बं उत्तराखंड शिवपुरी पुलिस स्टेशन बं मासे माके फाके फन खाइबासतो और आज का नीन बिसिंग मासी का माहिर हूँ देश साबा सुम मासा था ना बिसिंग का मांग रहा बुनिया ना रिक्स फलांग बोला था मैं बिल्कुल स्कूल को हरे ठंबा था आज कल बुनिया ना वो जांच का खंभले है बा हरे ना स्कूल खंभले है बस तो हिमान शर्मा और पंकज खबर उनसे के निजांग दाबाई मासी लांग बने तो उनसे के दाबाई मासी लांग का स्कूल बुझे कोट बुझे ने फायदा ला बेरले बुझुंग का माखा बुझे कोट थाना थांगा दा जिजान फाइव है बा मसांजा का मालांग ला बासा दा रिपोर्ट रे बने ओदेबाने बुजाने को थांबा स्कला ब्रेकले गमाबा बसबं बाने बसनि आजा जा मेखले बसे बसनि स्टाइ बसे ओले जों ओले बावदो ओरेबाने जों दिने हाब्लंगा पुलिस स्टेशन एफआईआर बरे फैबा एफआईआर भेदा बो इबो कुसके जामना न गरे बसके रेस क्लेमन न जस्टिस माइमन न गरे पुलिस स्टेशन न गरे दिने एफआईआर फैबा गरे माथि थाना नि से एफआईआर फैबा जेरा सरकारि बागान हाब्लंगा सरकारि बागान थाना ना लास्ट ला बखाल सुइसे सेलिं थोबानि से नमो लास्ट ला बो सयथारे सामदे सुइसे फन खलायबासतो फन खलायबा बो अरला बो आं ट्रेन का फुका तो राना सुइना उलिस बाले जादु स्पेलेस क्लास का बो मा साले बाक्सिन बाले जादु ने बो मा सारनाय बने बुसिके लुगुराव लांफेराव हेरे बुसि लांफेराव उसके लांफेराव ला हिमन शर्मा मासी और पंकज खकर बो बुसि आरे बुसि हरियाणा निस्तु हरियाणा हासका स्कुल क्लासमेट ने दं बने सोरा फं रजरा करन लांफला बो बुसि लांफरा दा बय मासी लांबा बने नासे बस को दाबाय फले आबने गमालांग हा गरो देवलिस बने बिसि ओरे सब से पुलिस दा फोटो इबा ओने दिने ने बिसा दसरे खला ओके दे बदे खबर खलायगा गरो दे बरा जा माइके सदा हाउका सुला बगला बसनो स्टाइ बसे ओरे बन सजन जे दिने एफआईआर इबा गरो दे बके सके रेस क्लेमन नानो गरो साजारि मन नानो देसे मोमो थांबले हेरजन थांबाय बुलांबाय रान नंला
मोनफांला दवार सेल गुवाहाटी दंबा हस्टेल लागो दे गुवाहाटी बांसे आरो बे एग्जाम माने आबो बाइक लांबो दे